लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै नुजाफैलायबाय। ओमफ्रायथ' आसा खालामो लोगोफोर इसोरनि अननायाव गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोंबो एसे बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो आरोना। ओमफ्रायथ' गेजेर समावबो जोंहा एबाबो प्रब्लेम जानानै होबायना लोगोफोर। दा एसे बांसिन गोबाव जाबाय आरो बेयावनो। भिडिअखौथ' ससे बानायना दोनखादोंमोन आरोना, नाथाय इडिट खालामनो सम मोनथ'वाखैमोन। बेखायनो लोगोफोर दिनै होनाय जाबाय। नोंथांमोना जायफोर नायनो होननानै नेना दङमोन, अब्ला दान्दिसे नायलांदो दे। माथो खालामबावनो लोगोफोर, जायखिजाया जोङो सम मोनब्लानो फैगोन आरोना। दे होमबालाय दसे नायलांदो लोगोफोर, आरो जायफोर नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोना लाइक आरो कमेन्टनि गेजेरजोंबो फोरमायहरबानो जाबाय। दे होमबालाय जों भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। आयै आंखौ आरो बोर होबाव आयै। आयै फिसालाय। जे आरो आं लाइफआव बेबायदिनो साक्सेस जालांबाय थानो हायो आयै। नङाबा आबा, दिनै नोंनि आइयानो जोबोद खुसि मिथिबायना। एसएसखौबो नों मोजाङै मोजां पास खालामबाय, मोजां नाम्बारजों। औब्रा आयै, ओमफ्राय ना आंथ' जि गिबाय थाबायसोमोन रिजाल्टखौनो। औ आबा, रिजाल्ट समबा एसे बेफोरबायदिनो जायो। नाथाय अब्लाबो आंहा नोंनि सायावबो फोथायनाय दंखायोमोन। दा रिजाल्टखौ मिन्थिनानैथ' गोसोआनो स्रां मोनबाय आबा। नंगौना आयै, एकदमबारे मारै जागोनसो नंबाय थादोंमोन आंथ'। दे दाथ' मोजाङै मोजां पासबो जाबाय, मोजां नाम्बारजोंनो। मोजांसै आबा, आरो आवगायलांबाय था बेफोरबायदिनो। ओमफ्राय नङा आयै, आंना रिजाल्टआ जुदि गाज्रि मोनबा नों आंखौ रायगौमोन ना, दुखु मोनगौमोन। मानो रायनांगौ जाखो दे आबा, आं दुखुखौलाय एसे मोनगौमोन आरो। नाथाय अब्लाबो आं नोंखौ रायामोन ना, बुंगौसोमोन आं, एसे बुजायगौमोन जे दे बे खेबसेयाव बेफोरबायदि जाबाय, गाज्रि जाबाय, अरजाला, नेक्स्ट फैगोन बोसोराव आरो मोजां नाजाबावदे होनना बुंगौमोन आङो। वाव आयै, नों जोबोद सुइटखालै, आंनि बेस्ट ममखा नोङो। औ आबा, बेफोरबायदि रिजाल्ट गाज्रि जाबाबो गोसोफोरखौ एकदम खोमसि दरसि लानाङा, गाज्रि मोनबाय थानाङा। आरो नों साननांगौसो नेक्स्ट टाइमाव आरो बेनिफ्राय साबसिन नाजाबावगोन होननानै, मिथिबायना? औथ' आरो आयै, माने खायसेया बेफोरबायदिनो खेबसे खेबनैया जाखायो ने? औ, ओमफ्राय नै हाथरखि नानिनालाय बोरै जाखो? मिस्टि बिना जाहैनांगौहाय, रिजाल्टआथ' मोजां फैखागोन बेनाबो। औ आयै, सेकेन्ड डिभिजन थांदों। दे हामथारबाय बिदिबा आबा। औब्रा आयै, माने दहाय गावबो नायनो खिन्थाहरखाबाय नालाय, नायबाय आं बिनिखौबो। ओमफ्रायथ' र' मिस्टि पार्टि बिनांगौलै बेनावबो। बेनोथ', दा नों फन हरबा आंबो रायलायगोनहाय। जागोन दे आयै, आबैया रायलायनो बुंगासिनोलै, फैदो, आं आबैखौ लिंहरसै। बेनोथ', माथो रायलायनो सानदोंबा, मोजां रायलायनोसै र'। आरे वाव बाजै, एसेबां समायना दख'ना। औ नानि, ओमफ्रायथ' ना नोंदियाबो बुंबाय लानोबालाय लादो होननानै, आरो जोंहा नों पास जानायनि मुङैबो। आयु स' सुइट बाजै, नोंसोर आंनो एसे मोजां दख'ना लाबोदों। औ नानि, आंथ' बे जोंहा नानि नोंनि लोगोआ बेनोबो बायनो सानदोंमोन, दा आरो नोंदियानो बुंबाय, हैद बे दख'ना गानालै नो। औ बाजै, बांद्राय दख'ना गाननाया गाना बियो, एसे मडार्न ड्रेससो गानोना। दा आंहाबो बिदि मडार्न ड्रेसफोरखौ बारा बायनो रोंलायलाङा, आरो बेबा फसायगोन ना फसायाबो सानबाय। ओमफ्राय लानाय जायासै आरो नोंनोल' दख'नाखौ लाना फैनायसै। जेबो नङा दे बाजै, माथो जानो। दे माब्लाबा मोजां बायफिनसै, एबारावथ' एसे खमनिसो बायनाय जाबाय। नोंदियाबो फैसा जाग्रोथों र', ओमफ्रायो जोंहा सानैजों थांगोन एबार हाथायाव। औ दे बाजै। ओमफ्राय माबाहाय, नों दा जोंना मिथिगौ ना, हाथायावनो गिदिंजायाहाय, माबा लानो नागिरो, लानोनो होनो नागिरा जेखौबो। आंहा फसायबाबो गावहा फसायथारा। मा जाबावनो आरो नोंथांजों। रिजाल्टआबो मोजाङै मोजां जाबाय, ओमफ्राय कलेजआथ' माबेहायनो फरायगोन ना? औ बाजै, बेहायनो फरायनोसै, मेहेराबो बेयावनो एडमिसन लाखागोन। मेहेर नानि, ओमफ्राय मेहेरा बेयाव लायामोनबा नोंबो लायामोन नामा? बिदि नङा बाजै। नानि, गुबुना हमनो हायाबाबो आं मिथिगौ। माखौ मिथिनो बाजै? बेखौनो जे मेहेरखौबो नों फसायो। नोंथ' बुङो लोगो, नाथाय आंनि बादिब्लाथ' नों मेहेरखौ लोगोनिफ्रायबो बांसिन सानो न'? बिदि नङालै बाजै, बेथ' आंनि बेस्ट फ्रेन्डसो न'। नायदो नै, नों बाजैखौ नों थगायनो हागोन जानो? आंबो मिथिगौ दे। नायनाय बाजै, बिदि नङा होनदों, जाम्बि आदाया खोनायोब्ला बोरैबासो सानलायलांगोन ना। जेबो नङा, बेखायनो जाम्बिलाय आंनो खिन्थाखा,
मा थिक आं नोंथांजोंबो एसे एनै रायलायना होनो हायो। बाजै नायलाय गावहा दे थांद' नङा खामानि मावैद' दाइजों नोंहा रायजायोबा बिखुनजोजों। आंनि आइ बिखुनजोआलाय मा अनखायोसो आंखौ। र' होमबालाय थाथ' आंहा खामानि दंमारोबो। नोंनि लोगोआलाय? दा ओंखाम जानो लिंनानै लाङाबा आं ओंखाम ओंख्रिखौ आराम फोमोनना दोनखाबाय। जोंहाथ' एसे खामानि दङ दुब्लियावहायबो। बाजै रुमावनो दङमोन बे जिरायदोंमोन। ओमफ्राय जेन'बा नोंदाखौबो बुंदों आङो बारा बे गोनाङाव पास जानाय जायो बेफोरखौ बुंबाय थाथ'नांला होननानै। गोसोफ्रा दुखु मोनगोन न' नोंना लोगोआबो। औ बाजै, ओमफ्राय बिमायाबो लिंहरगासिनो बिसना। गाव माला थाङो? दाथ' एसे न'आव बोरैबा बुंजानो गियाखै बे। दे साननैसो थाबावथों गाव गोसोबायदि। माथो जानो आरो। ओंखामा खुरना सानैजों जादो दे नानि। आं एसे खामानि थांनोसै। माबा दुब्लियावबो दङ खामानि आरो दायो जोगोनार बिजौखौ खाना दोन दे। आं दायो संफैगोन। ओरैनो दा फुंनि जानायफ्राथ' बानायजोबखाबाय आङो। सानसुनिखौ दायो बानायनोसै। दे बाजै। ओमफ्राय ना बाजै, नों फैनानै आंहाथ' एबार फुंसिगोनसोदां। नोंनि आखाइनि गोथाव गोथाव संनाय मोनजाबाय थानानै। ओमफ्राय मावनायाबोथ' नोंनो गासैबो मावजोबो। आंहा आराम बिन्दास जिराय जिरायल' थानांगौ जाबाय दा। नै माब्लाबा बिबोनाङाबो मावगोन माब्लाबा बिबाजैया मावगोन आरो। जोंहाथ' आरो सानैजों बेस्ट फ्रेन्ड बायदिखासो ना। औ बाजै। दे आंहा लेट जानोसै थाथ'। बाजै फैनानै आं जोबोद मोजां मोनखाबाय। एकदम लोगो बायदि मोनखाबाय न'। दाना ओमफ्राय सासेयासोबा मा खालामदों? थुनथुलिया मेहेरमोनाव थांनो लिंबाय थागासिनोमोन। दाबा मेहेरा आंखौसो रागा जोंगोन ना ओरैनो बेजों एसे नांज्लायनाय जाखादों। नाथाय नोंसोर सानैजों रायज्लायोबा आंना गोसोआ बोरैबा खामलिनाय मोनखायो दे। मानोबा मोजां मोना। दाथ' जेन'बा मेहेराबो मोजां मोनखालाना, अब्ला थुनथुलियाबो बावबानो जासैना। आंबो लुगैफिनला जे नों मेहेरजों जाफिनथों होननानै। मा आं माब्लाबा मेहेरनो आंनि गोसोनि खोथाखौ बुंनो हागोन ना? मिन्थिला दे आरो। आंथ' थांमारनांसिगोनलै न'आव जि फन हरबाय थाबायना आफायाबो आइयाबो। उफाय गैला दे थाबाय थानानैबो जाला जि गोबावमानियानो थाबायना आङो। नाथाय आं जाय खामानिनि थाखाय फैदों एकदम आंनि स्पेसियेल खामानि बेसो थाद'ना दंना मेहेरखौ फथायफिननायालाय। बेखौबो आं फोजोबलांखानांगोन। माने मेहेरखौ मोजां फथायफिनलांखानांगोन ना जाहाथे बे आंजों रायलायफिनो। नाथायबा दाथ' मालाय बेना रिजाल्टआ मोजां जाबाय। आंखौथ' बेबायदि आंखौ बावनो हाया बियो। आं जेन थेन माबा नङा माबा मोनसे खालामफिनथारनांगोन। आंनि फनखौबोथ' हमलाना बियो। बाराबा बिसिनावनो थांमारनांसिगोन आङो। नों फन हमाबालाय मा जादों? नाथाय हाथरखिनिखौ हमो आंनिखौल'सो हमा। मिन्थिगौ एसे एनैयालाय राग जोंखायोना बयबो बेफोरबायदि एसे एनै प्रब्लेम जाबा। नाथाय दाथ' आं एकदम सिरियास जाबायना। दाथ' आं बुजिबाय नोंबो बुजिफिननांगौना बिब्दि। जेबो नङा दे गोरोंखा आंफ्रा बेफोराव। आरो मेहेराखि आंखौ रागा जोंनानै थाबाय थानो हागोन? न'आव थांनायनि सिगां नोंखौ फरायना लाफिनगोन आङो। बेफोरलाय थुनथुलिनि थाखाय एकदम गोरलैसोना। आंना रिजाल्ट गाज्रि जाबालाय मा जादों दे? बेफोरलाय जाखायोखा आरो माबा मोनसे बन्दोबस्त खालामलायगोन आङो। एबार डाइरेक्ट न'आव थांबाबो आबैमोनावसो थांग्रोबावगोन आं। दुखु थाबालाय कि दुखु थाबाय थायो सोरबा? आं बेफोरबायदि थानाय गैयालै। दुखु जाबाबो एसे दसे समल'सो दुखु जायो आं। लिमिट थाखायो आंना दुखु जानाय खुसि जानायनि। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्रा, बिसोर दाना जि गोबाव रायलायो मेहेरजों हाथरखिजों। मा होमबा बिसोरनि गेजेराव रिलेसन दंमारो? ओहो जानो हाया बिदि। आंनि हास्थायनाय आंनि मोजां मोननाय आंनि फसायनाय बेखौ बिब्दि हाथरखिया सेनो हायाथ'। आंनिसो मेहेरा, आंनि नोजोरासो सिगां थांग्रोदोंमोन दा बिनाव। एसे एनैल'सो प्रब्लेम जादों दा जोंनि गेजेराव। एसेबांबो नङा दे जे नों आंनिफ्राय सेना लागोन बेखौ। आइयाथ' न'आव थांनो बुंगासिनो। नाथाय आं गोसोआनो जाथ'वाखैना। माबोरै थांनांगौ दे? माने कलेजआथ' जाखासिगोन थेवबो गोसोआनो जाथ'थाराखै। बे जायगाखौनो नागारनानै बोरैबा थांनो गोसोआनो जाला आंखौ माथो। मानो मिन्थिया। लोगोसेथ' ओमफ्राय हाथरखि। दाबो जोंना फ्रेन्डशिपआनो मोजाङै जायाखै। आं थांब्लाथ' बेखौ लोगो मोननायानो नंला माथो आङो। एसेबां बुंबाय आं ममखौबो नाथाय मानिनो नागिरथारासै बेबो। आंखौ लांनो फैखानायसो आंखौ लांनानैसो थांखागोन बिसोरो। बोथोरानो गरमलै माथो बोरै जाथारखो होमबा।
अखाबो मोजां हास्राला सान्दुंबो मोजाङै दुंला नै माथो गोरबो आबा Dad, आबा मा जादों नों दहायनिफ्राय नुगासिनो आं नोंखौ सिरि सिरि थाबाय थादों हा माथो जादों आबा Afa, जों न'आव थांनो माने थांसिगोन ना आइया बुंगासिनो औ आबा नोमाय एकदम बुंगासिनो न'आव थांसै दाख्लैनिफ्रायनो जिद खालामगासिनो माथा गरम आंखौसो टिकेट दानोबो बुंगासिनो ना ओमफ्रायथ' आंहा बिजनेसा गोबां लस जागोन थांफिनथ' खानांसिगोन नोंनाबो कलेज स्टार्ट जाफिनसिगोन आरो माने जोंबो बेहाय थाबाय थानोथ' हाथ'वाना आबा नाथाय आं दानो थांनो गोसो गैथ'वामोनलै आफा आबा मोनथिगौ आङो बेनाव फैनानै एकदम नोंबो थांनो बादों नङासै नाथाय मा खालामनो जोंना न'आबो हजोंहायसो दा आरो नों बैनाव थाबाय थाबाबो जाया कलेज दं मिटिं दं आरो गोबां बायदिसिना खामानि दंबावो अब्लाबो आं बेवहाय माने सप्तासेफोर थाबावनो हागोन ना आफा थांनायाथ' थांखानांगोन थेवबो सप्तासे मानि आबा आंहाथ' जानाय नंला समफोरहायबो बिराद इम्परटेन्ट मिटिं दङ दाथ' आं उफाय गैया थांखानांसिगोन Dad, प्लिज ना ममखौ एसे बुंनाय आरोथ' बेहाय थाबाबोथ' आं फरायनो हायोमोन ना आबैमोननि जायगायावबोथ' मेरला कलेज दं माथो नंगौ नाथाय नोंनि एडमिसना हजोंहायनो खालामनाया साबसिनाबा बेहाय नांथ'ला दे नाथाय आफा प्लिज ना आं बेहाय सप्तासे मानि थाबावगोन आरो सासे लोगो दंना बिसिनाव थांनांगौ दङ आंहा ओमफ्रायसो थांगोन आङो मा लोगो औ आफा बाबा बेहाय फैनानै लोगोबो मोनबावबायसो मालाबानो औ ओमफ्राय बे जायगानि मानसिफ्राबो ना जोबोद मोजांलै आफा नोंसोरबो सिगांनिफ्राय बेयावनो थाबानो जायोमोन ना दा आं बुंबाथ' आइयाथ' मानिखानाय नङा बेखायनो नों बुं दे नोमाखौथ' बुजायनो एसे मुस्किल नाथाय अब्लाबो बुंनाय आफा नोंसोर थांनोबा थांग्रो ओमफ्राय आं उनाव फैखागोन ना दे जागोन दे आबा बुंनायगोन आं नोमाखौ ओमफ्रायथ' सप्तासेनि बारा नंला दे आबा नोंबो थांनांसिगौ एबार दसे सम मोनबावबायना हाथरखिजों लोगो हमनानै बेजों फ्रेन्डशिपखौ एसे आवगायबावगोन आङो येस बेनिफ्रायथ' आंथ' थांखासिगोन नालाय बै खनसे लोगो मोननाय आबैया बिसिनावबो खेबसे थांस्रानांसिगोन आङो माने थांनो होनबाय थायो लेंहरबाय थायो आंसो थांनाय जायाना मा जाखो आबा हेपि ना दायो एसे औ Dad, आं जोबोद हेपि ओमफ्रायथ' थेंक इउ आइजों रायलायना होनायनि थाखाय माने रायलायना होगोननि थाखाय आरो ना जागोन दे आबा जागोन दे होमबा नों थाथ' दे आफा एसे मोनसे फिसा खामानि दंबावो आंहा बाखिथ' बांद्रायबो सम गैलाना जोंबो थांसिगोन नालाय दे आबा थां दे थारैनो आंना फिसालाया बिबैनाव फैनो मोननानै जोबोद हेपि उन्दैनिफ्रायनो फैनो सानबाय थायो नाथाय फैनो हायामोन गथ'आ दा देरनानै गावनो फैबाय मोजांसो मोनबावबाय थानो नाथाय आं बेखौ माब्लाबाबो गनायथि होनो हानाय नङा आबा जे नों बेयाव थाथों होननानै जोंहा बे जायगायाव गोबां गोसोखांथि दङ गोबां कानेक्सन दं जायखौ नोंनो फोरमायजोबनो हाया आं आबा जुदि जेबो प्रब्लेम गैयाबाथ' नोंखौ मा नों बेयाव थाब्लाबो आं नोंखौ थाहोनो राजि जागौमोन नोंनि नोमायाबो मानो खें खें लेंबाय थायो आं मिथिगौ मानोना बे जायगाखौ बियो गिनाय मोनो गोरबोनि असे आंगोखौ लोगो मोनजानो गियो दाथ' आंबो मोनथिला बिसोरबा मा जायगानिमोन जायखिया आफायासो लोगो हमदोंमोन ना माब्लाबा जुदि लोगो मोनफ्लांबायोबाबो मा जागोन बोरैबाबो मोनलायलाङो सानोबा जेन'बा दाथ' सिनायखानायबो नंलादां जोंना आबायाबो देरबायना नङा जेखियानो जाया मानो आबा गोरबोआ जोंनि जाखाबाय आरो रावनिबो जानो हाला खालि आबा गोरबोल'जोंबो बे जायगाजों कानेक्ट गैया आंहा इमि नोंजोंबो गोबां गोसोखांथि दं आंहा बे जायगायाव माबोरै दङबा दायो फिसालायाथ' दा देरबाय जानांगौ ना मालाय दा बिहाबो फेमिलि दंसै दा जेरै आंहा दङ सानलायलाङो माब्लाबा लोगो हमनो खेबसे नोंसिनाव थांनो नामा नाथाय बोरैबा मोनो गोसोआ सानलायलाङो नोंबा मा सानगोन जेरावखि थाया मानो इमि नोंल' गोजोनै थाबानो जाबाय नों आरो नोंनि फेमिलि जेब्लायबो खुसियै थानो हाथों उफ मेंबायलै हाथरखिने जा गोलाव लाइन थानांखाबायलै दिनै अब्लाबो फाइनालि जोंनि एडमिसनाबो जाबाय न' नोंनियाबो आंनियाबो मोजां जाना थांबाय दे ओमफ्राय नोंनो बेसेबां होबावनांगोनथाय आङो दहाय सानैजोंसो जमा लाखिनाय जाबायना फैसाया 200 होबावनांगोनलै नोंनो आङो जेबो नङा दे माथो जाखो आरो आइया दहायलाय माथो बिबारा गावदांथारमोनलाय मिनिस्लुनो दा ओमफ्राय माथो बिबारानो राननाय बायदि जाखो हो मा जाखोलै हाथरखि
नोंसो मिन्थिगौ दा नै आंहा मा दाय जाखो ओमफ्रायो आंहालाय मा जाखो ओमफ्राय बुंनाय माखौ रागा जोंलायखो नोंहालाय दहाय बे सानसुलिया नोंखौ मानो बे लिरनो थिननायखौ लिरना होनांगौ नोङो आइया बेखौसो रागा जोंखो ना माखो नोंलाय बेहा मालाय लिरगौमोन आरो नोंहालाय मानो बुंबानो खालामना होनांगौ दे थोद जाम्बि ओमफ्राय माथो जाखो दे बेहा माखौबा मोनसे रोङाखै आंनाव सोंबाय ओमफ्राय आं लिरना होबाय आरो फर्मखौ फिलआप खालामना होबाय होमबाबो बे सिख्ला मानसिनिखौलाय मानो नों मालाय गुबुनाव सोंखागौमोन ना आरोथ' आंनाव सोंबाबो आं खिन्थागौमोन ना नोंनावसो सोंबावो थोद जाम्बि जाम्बि बेखौनो नों जेलेस जाखो ना माखो जाग्रांबाय आहां नाथाय नोंखौ सोरजोंबा नुयोब्ला गोसोआ बोरैबा मोनो आंनिया थोद गावहा जेलेससो जाबावलायो नामा सिख्ला मानसि ओमफ्राय माथो जाखो मालाय आंखौ फसायाखैथ' बेखायनो आंखौसो हेल्प बिफैबाय मालाय आंनाव जाखागोन फसायाखै नोंखौ नायदो नै मालाय एबारसो फैदों खोमा नामाबोथ' बिराद सुइट ना सानसुलि जाखागोन माखौबा सुइट नेम थोद बेखौनो रागा जोंबाय थाबाय नामा नोंलाय ओमफ्राय नों मानो रागा जोंखो देनाय जेबो नंला दे मिहिर सोरबा नोंखौ नोजोर होयोब्ला ना बेखौ मा खालामनो लुगैयो मिन्थिया आङो मा होनदों नों जेबो नङा वा रागाया आंखौ ओरैबायदि जोंबाय जेन'बा नों आंनि गार्लफ्रेन्डसोलै बेबायदि रागा जोंथारबाय आरो आंखौ आंथ' बेखौ मोजांबो सिनायालै जास्ट मोनसे फिसा हेल्प खालामबायब्रा माथो जानो दं औ जाबाय दे ओमफ्राय नोंना नों लोगोआलाय फैयाखै नोंजों आंखौबो नायनो फैलायलायासै माथोलायनो आंखौ नायनो बिराद दावराव जायो बियो दाना मालै फेल जानायखाय फैनो हायासै नामा आंनि सेराव मिहिर दुखु मोनगोन ना बेबो ओमफ्राय लिंनायालाय आंबो लिंदोंमोन गावसो फैयासै बहाथो फैनो हाबावनो बेलाय आंथ' बुङो मोजांसो जादों खोमालै ओमफ्रायथ' नोंसिनावलाय मानो दोनबाय थाखो दे थिनहरदोलै न'आव गावबागाव एसे बिमाजोंबो रायजाखासिगोन बियो बिमा बिफाजों मा नोंसिनाव थाबाय थानोसै नामा बियो बोरै थिनहरनांगौ दे मालाय थांथ'यिखौ गाव थाङोब्ला थांखागोन ना आरे नोंसिनि नोंदानि हाबायावनो फैबाय दासिमबो थांनो रोंला बैसागु जोब्बाय आदानि हाबायाबो जोब्बाय बिनिफ्रायथ' आरो गोगोम गासिबो जोबनानै थांजोब्बाय रिजाल्टबो मोनबावलायबायसो थांनोखौनो बुंला माथो थाथों दे आरो मिहिर माथो खालामबावनो आरो नोंसिनावसो थांनो लिंबावगासिनोमोन बियो थै जोंनाव दालाबोलै बेखौ मोजां मोना आङो फसायै मानसिखौनो लाबोयो नामा ओमफ्राय नों बेखौ फसायमारलाना मिहिर ओहोथ' ओमफ्राय मा नों आंखौ फसायनोसै नामा जेन'बा दाबायदियाव आरो सोरबा लोगो मोनबा नों माने बेखौ फसायगोन ना फसाया मिहिर सोरबा मोनबावबासो दा बेबायदि हाथरखि नाथाय गोसोआ जानला मोनला फसायलालै दाना नाथाय आंथ' नोंखौ जोबोद फसायोना आंनिथिं खेबसे नाहरनानै नों जुदि मिन्थिनाय मोनबा ना आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो हो माबा बुंदों दे आरो दिनै एडमिसन जोब्बाय एबार कलेजाव लोगो मोनसिगोन ने आरोथ' थुनथुलिनि खोथा बुङोबा बेजों आं गैलालै बेनिफ्राय नोंनि 200खौ आं साननैसोनि उनावसो होनोसै दे गाज्रि मोनालै लोगोजों लोगो मोना दे मानो मोननो औ थ'दो ओमफ्राय बेयाव एसे सिंग्रा जालांसै साहा लोंलांसै ने दिनै एडमिसन जानायनि खुसियाव औ दे थुदो ओमफ्राय चावमिन नङाबा आलुसब दंबा बेखौ जानोसै ने दे आरो जागोन दखानदाराबो सिनायोखा बाखिबाबो टेनसन गैयालै थौ ओमफ्राय बे नों लोगोनो दा मेथाइ सेथाइ जेबो लांनाङा हैनाङा बेनो बेफोरबायदि मानसिनो नोंनाबो ना